Di prasarong oroy poroy ang itong furu. Di prasarong oroy poroy ang itong furu. Tumsaklay na bagay korang reka. Bubagra, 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 bubagra. Di prasarong oroy poroy ang itong furu. Di prasarong oroy poroy ang itong furu. Chungno socha na bagay korang reka. Bubagra, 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 bubagra. Didinita, ta, ta, didinita, didinita, ta, ta, didinita, didinita, ta, ta, didinita, didinita, ta, ta, didinita. Bagai mukti khiklayai thanchani halogo halok manjoi Niniani bagai mukti khiklayai Thanchani halogo halok manjoi Kakalabui kire khogi tango nini ani bagai Bubagra, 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 bubagra. Dakusho, bukuksho. Thancha shimino di prasani lama Thancha shimino shini langma Thancha shimino di prasani lama Thancha shimino thinani lama Thancha kirkhe bevak mana Jini dofa Tiga dofa Jini dofa Jini dofa nini busani bagai Ani busani bagai kini tiprasa dofani thinangni bagai Haidi jung jotono thanchaung le shuano তিনি 11 তারিখ ফেব্রুয়ারি 2026 মসুং খুমুলুং সিন্ডিকেটো কাইसा बाइक रिली खाया नायमानि सिन काइसा नाहारमु आबों का जों सेमन ताबो ओ जे जों ताबो पाथै तामोन ओ जागा आंखा सिनि टीटीआर सिनि हेडक्वार्टार जों सेमन अबो खुमुलुं अबो একটা পিসফুল জায়গা ও জায়গাও কিছুদিন রমই কিছু বড় রক অশান্তি খাইয়ে নাই তমনি আবা হাইগো जों একটা পরিস্থিতি নুজাক তমনি আবনো जों टोटली जों आबनो सेलेंगो তাই আবনো जों केबलनानि बागैनो जों तिनि ओ जागाव एज ए तिप्रामथा बुबाग्रानि वारियर्स इंगि जों तिनि ओ जागाव तिनि तिप्रामथानि जे जत वारियर्स कुथुम लायनाय ओ जागाव काइसे जों शान्तिपूर्ण काइसे बाइक रिली खायनि बागै जों तिनि ओ जागा इनिशिएटिभ नाहालायका तिनि ओ रेली खायमानि अबनो काइसे सिन नाहारमु जे सिनि खुमुलुं ओ सिटिओ जों একটা তিনি সিমিয়া जों पुलानि सिमिया तिप्रामथा टिटेरिसो क्षमता फायमानि सिमिनो जों चेष्टा खाय दङ बा खायो दङ बा खायो थानाय बुसखांनि सालाबो जे जों खुमलुनो तें नायथाव खाय तिसानानि तिनि ओ जागाव आ नायथावखे खायना थां तिनि किछु बरक माने ओइ सिक्रेट भाबे तिनि बर तिनि जेबे खेओ जागाव तिनि खरसा बरक ताइतुगुइ दङ जे खुमलुनो जे सेकेपनो अशान्ति खायनि बागै तिनि आं बर तिनि চ্যালেঞ্জ खाय सानो मुसुङो ক্ষমতা যদি দং খাংকে মাথা ময়দানে ফাইদি হাইছি বরকনো নগ থাকি সিক্রিওই
তিনি অমাহিকে চিনি বরকনো হুমকি দুমকি রুইনাই কয়েকদিন আগে जों ও জায়গা নুখা যে ও জায়গা কিছু কিছু বরক 50-60 জন আহে বরক তিনি ও জায়গা ফাইনাই পুলিশ বাহিনী ফান বাইকে বরক বনি সাহায্য না হইনাই তিনি ত্রিপুরা থানো অনেক কিছু ভাবে তিনি বরক ছালাঙ্কা অনেক কিছু ভাবে বরক হিনকা বউ হাইমা হিনকা কিন্তু जों তাও বসিনি ডিসিপ্লিন আবনো जों নারগিক তংকু কিন্তু जों যে পুরো जों যদি ডিসিপ্লিন বাইরে যদি থানায় বগিছনা বাধ্য খাইকাঙ্কে नों आं सानाय ज जायगा जे कयेकजना आं मण्डली प्रेसिडेंट हिसामिया बरनि प्रति आं सानानो मुजुं हाइसे खरजाके दङ जे राज्य स्तरनि गरजे नेता बबो चेष्टा खाइ दङ जे खमुलनो बाइके नष्ट खाइनाय तिनि जदि ना चेष्टा न जदि बन्द खालाय आंगांकाय जों तिनि स्राय स्राय अ रेलि खालायन बिसिन दिखे बारतारनाय जे मैदानाव फाइदि जों फुंनाय सामनि फानतं आबो हाइके जों जदि चेलेन्ज खाइकांके जों आ चेलेन्ज तो जों हाइनो सिरारके तंगलाक आबो जों स्राय स्राय साना मुजुङो जों दाबो डिसिप्लिन दंखो डिसिप्लिन बंग खायन बगिसनो बाध्यता खालायदे हेसि तिनो जगह बाइक तो अनलिमिटेड जों अ जगह पुलाके 300-400 जना जों टारगेट फाइदोंमोन अब आबुन सलाय गोबां प्राय 1000 हाय बाइक दाबो फाइदोंखो आबुन बगै जों 10टा टाइम रेमानि किन्तु सिनि बाइक लामाराव फाइदोंखो नि खामानि बगै जों दाबो सिनि रेली स्टार्ट फ्लेटखो ता किसान नासिङै जे प्रोसिन बर सफैबायनाय रमबि 1000 हायसिनारो बर फाइनि एकटा सम्भावना दङ তিনি বড় ফাইমেন ইয়াগুলো जों जागने डेली खालायाव बड़ अरो जों तिनि नायने दि अरो जों कुनु कन्सिस्टेंसी या सुजाकक जों तिनि अ जागाव कायसनो जों बरनो रिंखा जे कुमुलुंनो जों जदि न नायहतक गोतां गोजां तनानि बगै बया बहा जदि जों अरो सिपचारना गन्ते जों जतनो फायदे जों तिनि आगुगै जों जत लुकुरगनो चिनि पीसफुली नि बगै जों जत बरनो कबकनाय जे आगामी दिनो बरक डिसिजन नानाय साबनो लगिरनाय रिया हाइसि तिनि अ जागाव सिक्रि सकरो खाइनाय अ जागा तिनि हुमकि सुमकि खाइनाय लाथाबाय ताम ताम मानिराव बाय सिक्रि सकरो खाइनाय तिनि अ जागाव बरनि बखानि हयते बुबाग्रानि हामजा कोन केबतलां मांगला तिनि आबनो जों तेवैसे बर जाते मिस लीडिंग या तिखे मिस गाइडिंग जाय तिखे बरनो तिनि जों सय कुबुला मानो फुरनानि बगैनो जों तिनि अरेली आबनि बगै अ जागाव तिनि जों केमनो रिया बाट जों अ हायकेनो जों चेष्टा खालायगा जे जों सोशल मीडिया नि माध्यमे बर जों रिंखामियाव तिनो जागा प्राय 1000 ऊपर बाइक फाइदों हाय जतन सिओ कয়েক दिन सिगां जेरो खमलं दुगमाले हाते गाना जटा चिने बीजेपी नि पार्टी ऑफिस इनॉग्रेशन माने आ दिनो मुख्यमंत्री फायै पार्टी ऑफिस इनॉग्रेशन खायका बंग पांडा कसां कसां पाइखा पाइ माने परे जोंहारो साइमन जे इनॉग्रेशन या सिनि सिगांनो सालसा सिगाङो जे अरने चिनि मीडिया खरकसा चिनि बरमोनां आशिष बबुजाक माने आबनो तुयै खमलंगां जे बेलाइखे माने तुम फाजा खाइखे गोबांमा न्यूज लगन नुगै दं माने अबनो परेबो जे अर तैसा तिप्रामा थानो बेरि बीजेपी नि पार्टी फ्लैग बैनर सबाय हनै जेटा ताय समायके आतंक खालायै ताइचिनि बरमगोनां समै देबरमान नग हुमकि रगैखा आबनो तैनो जों ताबो अरनि जत बरक ताइसे वान चुलायै अर जों चाबलाइखा जे अर जगाव जों बाइक रैली खाइमाने कारण का अबनो जों एरियन बरक कुनु आतंक तांदे अर ताबो तिप्रामा थानि यागनो जे जत किछु सम्पूर्ण बेरजक दङ एरियाव जत किछु तंगचांनो नष्ट खाइनाय रंना जुदि अबाय खालायखा बरनो जों सतर्क बानि रवा तिनि तंगचांनो बिसिनो बाइक रैली खालायनाय आरो मुंसाबोनो केबं तंगला बने बगने बाइक रैली खाइमान बिसिन तैनो जत लुकुवा खायका जारा खुमुं आंजो तंनाय रंना बरनो तंगचांनो हालक सिपचारनाने हायखाय कुनु आतंक नियावै गोसां खुमुं एरियाव तंनान बगने तिनि जे बाइक रैली खालायमाने बने बगने तिनि टारगेट जों वानचुका चिनारा जों जे लोकल नि जत इउ दंनो कबमान परा बसुक तामा साइमे जों बसुक बाइक ना गचे ताबो जों जरा चिनो खावजने एबा अबा हायके चिनो ताव बाइक ताव जे जरा अरेंज लाय हायके जत बरक खाले तमा बने बगे तामो नाय जों साइमे फियाबा जों असल चिनो मेसेज जों जरा जे तंगचांनो नष्ट खाइनाय हायके जरा दुष्कृति गारि अम हायके एरिया न जरे गुनु गाय नष्ट खाय आतंक शिष्ट खाइनाय बरनो सतर्क बानो जुदि अम हायते होइसे जुदि अम हाय दंगाय बरनो जों अम हायके बाहायके नोंगरो खमलंग तंगचांनो नष्ट खाइना बने पाल्टा जब पुरान बगने जों तियारनाय बगने तिनि जे बाइक रैली खालायलि दं हामबाय जों तिनार खमलंग सिन्डिकेट बिशेष खायै सिनियां खमलंग पाट मान्दाय
তাই চিনি টাকার জ্বালা ও জায়গা জন্য সিরিয়ার আরো প্রায় 1.5 থেকে 2,000 বাইক দङ जोंनो सिगार जमान जाक जोंनि खुमलुं आम चोय कायसा पिसफुल बाइकलि खाय थांगि दङ सिन YTF एबा तेरमासन तरफ থেকে अबन मेन चिन आसि मुंखा नर जतन साइमानो खुमलुं आम चायो কয়েকটা দল আঙা দল বুং ফা থাঙ্গিয়া আমর ফাই চিনি খুমলুं প্রায় আগিবো নুখা নর উসাং নুখা চিনি খুমলুं आम चायो जे पिसफुल नि दङ माने जे शान्ति नि दङ माने आबनो नस खाय नाय दङ बर आबो दानि बुके बुं बसां बुं नासि मुंखा बुं बसां जे एडिसि इलेक्शन जेबो जों अबनो जों चिन लुखरंग ता चिन खुमलुं आम चिन बरना जों मेस लाम जों चिन चिन बाइल बिसिंते ताखुते बुक जों बय खुमलुं आम चाइनो पिसफुल शान्तिके तल नाय फानो जों तिब्राम थारो जों YTF रो जों दिनाव मेके मेस दंनाय खुमलुं आम चाइयो जों दिन शान्ति बाबे जों बाइल खायै अबन तिनि ककसार मुं दंनाय खुमलुं आम चाइनो शान्तिके पिसफुल तनांथें जों मासि मुसिं कायसा ता कायसे कक जों और नुगै दङ किसु और सामु हामे खानि रक किसु जागा चिनि जार तेमु दाखाय दंनाय एबा सिङाव जागाव जारा दिरामजों सापुटार बंनबो नगरवा हाबै हुमकि दुमकि आजि जों आपना सिरि दंला दर नु खनाव जों खरस ताखौ अज प्रेस मिडिया बजों बर फियगलिया गोबां मासि मुं तामो जों अबो सारामु जोंबो नर साबदान दे जों रेडि दं हासे जों जदि खायना चेंनाय और कि केमा बाथागला केबो जों दिनाया चिन नासि मुंआबैया ता चिन पार्टी नासि मुंआबैया चिन बुवा नासि मुंआबैया जों नाय चिन तिबासन हामक्राय चिन तिबा दफना हामक्राय फिसा बर नाय दङ अजा सबरना बागै একটা মেচ जों सिगा रेडि दङ और प्राय 1.5 থেকে 2,000 বাইক फाइजाक जों मजरी चें खांगे और किन्दुते बाथामु दंलाय गेला ताखुसं आबागै कुसिया रोंदि ताई खुमलुं आम चाइनो शान्तिके तंदि ताई नस खायतो नाजियासि हामबाय ini khumlung और चिन खुमलुं सार्केल पुरा प्राय और खुमलुं जे एरिया दं माने जों पुरा कभार खायनाय ताब जों सिम चेंगै जों ता जय गोबिन्दे कला बागानते दसरामते जों एन ताब काटंदे हाबो जों हनाय